माथो गोगोम फायख्रबा हस्टेलनिफ्राय फैसिगोननो। औलै हस्टेलनिफ्राय वार्डेनजों माल लानाय सामान लानाय हमजादों नामानो होखारहरजाबाय आसोला। आच्छा बिदिसो जालायबाय। आंबायदि होखारजालायबाय बेबो। माइसान सफैबाय। आवसावा मा मोदाय अरबोलायखोथाय रायलायलायाखै। नोंहालाय मा नेट नांलायखो बहा थांनो? फैस्लाबनो मोनै नेटवार्कआ दानफै। खर'नि सफ्टवेयारा गरम जानानै दंखायो आंहा। आंनाबो हार्ड डिस्कआ गरम जानानै फैखादों नोंसार लानो थाखाय। नोङो मास्टार जग्ल' खामनाय नोंनि हार्डिसा। मा सानदों बे गावखौनो? आंखौ दाहार सुख'नो हाया सानदों नामा? वाह वाह आंखौसो रायहरलायबावदों 3 लाख रांल'खौनो। र' नोङो बिमा आंहा पार्टिनि इमारजेन्सि मिटिं दङ। हा माथो जाखो? जायाखै बिमा, माने पार्टिनि मिटिं जोबखांनानै थुनलाइ आफादनिबो मिटिं दङ। मोजां माथो जाखो? गाथा गैयि मोसौआलाय मालाथो थाब न'आव हाबफेरखो? बिदि नङालै बिमा, आं फैनाया गोबाव जायोब्ला बाबाखौसो जोथोन ला होननानै बुंनो थिननो नागिरदां। ओह न' सेस नों बुंनायाथ' माबा मोनसे गोदान आपडेट सफ्टवेयार नङाथ'? बेथ' मोनसे फुरानि मडेलसो। बेखौ होनबाय थानानै माबा मोनसे मुलाम्फा जाबावगोन नामा? नोंजों मा जाबावनो? मबाइलाव नायबाय था, बन्दन सन्दन माबा माबि बेंकफ्राव दाहार लाबाय था। मा? आं मबाइलाव नायो दाहारल' लायो? मिस्टार सम्बरु एलपि मास्टार बाथ्राखौ हमथानानै बुंबा बुं, नङाबा बे हायनाया नोंनि सालायखौ थबस्र' खेबस'नो सेकेन्ड मोनसेबो नांनाय नङा। बेखौ हले मिन्थिखा। आफा आंनो रां नांगौ। बोराय रां नांगौ आंनो। रां? मा रां? इन्डियान कारेन्सि जोगोनार पेन्सिल बोराय। नो माखासेखौ बिमानाव बिनानै लां। बेल' रांजों मा जानांगौ? गैयालै बाबा, दिनै बेखिनिखौनो लांदो नोङो। दा थोआबा नामागोनलै आंनो। मा जाबावगोन बे फिसा सासेजों? बाजै ओ बाजै कौन है? आमी আক্তার আলী। ओ दादा आहा दादा।
হ'ব দে বাজৈ নাই নেকি অ দাদা মা আছে মই মাতি দি আছো আল্লাহ যে কি বনাইছে মানতে লাগবো দে আল্লাহ অ আক্তাৰ তুমি কেতিয়া আহিলা गोबाव जायाखै बाजै खबरा माबोरै जाखो मोजांब्रा बाजै आं थासान्दियाव खबरा गाज्रि जानो हायो बे आक्तारा खबर गाज्रि होनो थाखाय जनम जायाखै जाबाय आक्तार आंनि थाखाय नोंनो टावार आं जाबाय कास्टमार बन्धन बेंकनि मेनेजार शर्माजों रायलायखाबाय दा इनशाल्लाह बेखौ कि बुंबाय थानांगौ नों दानो थांदोल' आं बुंबोखाबाय नंगौ अल्लाह की कसम बाजै न'आव रावबो गैया नामा गैया फिसाजोल'सो दङ आयै आयै मबाइला आंनाव अनानो जाला माथो जाखो मबाइलखौ थुबाय थायोब्ला मबाइला हां मोनगोन गाज्रि जाखागोन ना अ मबाइलखौ आं सेरबाय थानायखायसो मबाइला गाज्रि जादों बिमाया हले गांलाबला मबाइल लानांगौ फिसाजोआ थेफाफा लानांगौ नोंनो लादो बेखौ नों देराखै आइ सना आंनि जिरख'नाय दावदै गोमो देनां देरब्ला आंनिख्रुइ लांगाब गाबसिनखौनो नोंनो बायना होगोन आं दे है दावदै जिरख'नाय बिखं स्टिलनि आगजु भाङा सिङाबो लांजाय बासन बर्तन आंखौसो बुरखायनो फैदों हामा बाजै नापाय नोंखौ बेंकनि मेनेजारा लेंहरदों दानो थांथारनांगौनो आंनाव दासो मेसेज फैदों बिदि नांलाय खमलायजों मा जानांगौ संसारा आल्लाह जाने आक्तार नों रां बिहरनायखौ लाबोदों दा लाबोदों बाजै लाबोदों बेसेबां नांगौ 20,000 सोबानो जागोन 20 आंलाय सान्दों एसे बुरजा नांबावगौ आंनोबो मबाइल बायनो फैसा नांगौ दे आइ दे दा आं बायनानै लाबोफागोन नाङा आंनो नोंनि ब्लेक एन्ड व्हाइट जुगनि मबाइल बायनायखौ बेना बिदिनोसै आक्तार फिसाजो सासेल' नालाय खर'आनो माइ दुलायानो हाबजाया अ आक्तार नों नोंनि मबाइलखौनो होलांथ'दो जागोन बाजै जारौ आगै नो आंनि मबाइलखौनो गंसे लाखिथ'दो आंनाव गंनै दंखायो जारौ आइ मानो लांफैदिया दादा होलांथारगोन ना होथ'लांगोन अल्लाह कसम होलांथारगोन फाग्लिया गोजोनबाय अ आक्तार गोबावसो जाबाय आंबो थांफाखानोसै र' दे आं देलायनि आगै पय नै मबाइलनि लगा ओरै ओमफ्राय नैबे जाहैबाय फेसबुक आरो नैबे जाबाय वाट्सएप ओमफ्राय नैबे मोनसेया जाबाय इउटुब वाव मोजांथार माथो जारौ आं फन हरबाय थागोन दे दैखांल' आरो गाबोन दाबायाव लानानै थांगोन आं फन हरबा लामायाव ओंखारनानै थाब्लानो जाबाय धाबायाव फाखि मारिनाय नङाथ' अल्लाह की कसम थुदोथ' फाग्लि न'आव थाबाय था दा नोंना फैनानै माबाफोर जाबा खोन्थाहर बाय दादा see you tomorrow फन खालामनो दाबाव दे थ' बाजै थ' बे बिमा देलायस्रिनि फिसा गोगोम हिर'आ दाबो सफैयाखै नामा
खाख्रब ख्रबनो सोरबायदि हिन्जावा फैगोन बेनावलाय सानाव दुइले बे फायख्रबा सानाव उन्दुयो देनजारलै बियो हाब सानाव थानानै बोरै उन्दुनांगौ जाखो बेलाय आंथ' बिसिनायावसो उन्दुयो औ मिसकान रान नांदेरनाय जिराय है मोखाङाव जिरायनोसैलां मोखाङाव जिरायनो होद देनजारलै नोंबो गेरला सोरनि मोखां एफा गुवार जानांगौ ज' जालायनायलाय बोरो सोरनि मोखां एफा गुवार देनजारलै सिरथारा नोंसोरनि बाथ्राखौ खोनानानै खर'आसो गावबाय आंहा खर' गावजोब्बाय देनजारलै हाब बबाव मा जालाबायनाव खर' गावखो नोंनालाय बोरो माथो थैयानो गवाखैलाय हनै मास्टार फिसा फायख्रबा फैगासिनो सरि गाइस दिनै एसे लेट जाबाय दाबो जागायजेनाखै नामा आबादखौ गाय जोंखौ गायसो होनबावदों जों गायफ्रानो सिगां नों दामब्रा लरग'आसो उन आफादगिरियानो गैयाब्ला आफादखौ बोरै जागायनो लाभलि नोंनो जागायदो जारौ ओइ जारौ दै लाबोनायसै ओइ जारौ आं दै बिगासिनो दं खोनायाखै लायनानै लोंफैनो हाया बबेनिफ्राय फैयो बबेनिफ्राय मायो आंखौसो डिस्टार्ब मामियानो दङ सुनि बे न'खराव सुनि हाबबाय ओइ जारौ सोरनि मबाइल गोदान मोनदों नोंलाय आरो सोरजों हाजि हुजि रायलायबाय थादों मानो नांगौ नोंनोलाय आं जायनिखि मबाइल लानानै रायलाया मा होनदों नोङो बिफा जानानै फिसाखौ सोंनो मोना क्लास 9आव फरायनाय गथ'आनो एसेबां उल्था हेल' आक्टार आंखौ लांफैदो आं न'आव थानो बाथारबाय सानफ्रोमबो दावराव दावसि र' आं फैगासिनो दङ दिनै बिमा फिसा गासिबो गवा नोंसोरो र' फैगासिनो आं बे 60 थाखाजोंनो मा माल मोनदों नोंलाय आगोलनि बे गासै बाखिया दंखायो नोंना बिदि खालामनाङाब्रा दिनैनि थाखायल' ना मा दिनैनि थाखाय नों आगोलनि बाखिखौ 60 थाखाजों सोर फाग्लाया माल मोनफेरखो क्वार्टाराव प्लिज 60 ना थाखा लाखायो माथो प्लिज आं गाबोन होफिनगोनलै गाबोननि खोथा नङाब्रा आंहा बुहुत रिक्स दङ नोंनि थाखाय रिक्स लाबाय थानो हायाना फैसानि सर्ट जादों बेखौ मिन्थिनांगौब्रा फाग्ला डेलि कास्टमारानो आंहाबो मालिक दंब्रा आंहाबो बेनो हिसाब नांगौ बोरै जानांगौ प्लिज दिनै सानसेखौ लांथारब्रा अननानै फाग्ला दिनै ब्रा दे प्लिजलै प्लिज ब्रा अबेसिमखो ए जानाय नङालै प्लिज हरदोब्रा प्लिज आंनि उनाव पुलिस फैगोनलै नोंनि थाखाय रिक्स लाबाय थानो आङो हुद बिगुर हो
ओइ प्लिजलै प्लिज दिनै सानसेखौ लांथारदोब्रा प्लिज ओरैलै प्लिज होरो आंनि उनाव पुलिस देब्रा होरो ओइ देब्रा अननानै ओइ प्लिज ब्रा प्लिज प्लिज बिदि दा खालामब्रा अननानै प्लिज प्लिज आथिं बुलुंमोनलै आं नोंनि प्लिज प्लिज ब्रा ओइ Mami. Ayo, Papa nunggu hamba biar. Papa sona. Papa, sawa, masa ke? Ayo, masa ke neng Papa? Mana bidi jatuh ke? Why are you crying, Mommy? Why? Why are you crying? Don't cry, Mommy. It's very late. Jebut ke bawah, Mommy. Jebut ke bawah. Sigaवनो आंखौ बुजानायमोनबा आं बिदि जानाय नङामोन नंगौ फिसा नंगौ आंनिनो गोरोन्थि जाजोबबाय गासिबो आंनि बे जौगानि नखरा गब्लं जालांबाय Very late, Mommy. Very late. थुदुथ' फिसा Mommy आंनो मा नांगौ I mean आंनो drugs नांगौ Mommy drugs drugs गैयाबा आं थैसिगोन थुदुथ' सिखारदो Mommy आंनो drugs नांगौ drugs नांगौ Mommy आंनो drugs drugs नांगौ Mommy drugs नांगौ Mommy जारौ ओइ जारौआइ जारौ बहा थांलायखो बेलाय हेल' मामि आं आक्टारजों हाबा जाफैबाय मा गासिबो बिमानिनो दाय फिसाजोआबो बैसो जायियावनो बांगाल हौवाजों खारफालांबाय बुंब्लाथाय दाया आरो दा फिसाज्ला ओ बोराय आंनो माइ नांगौ I mean आंनो रां नांगौ रां चाहिए आंनो रां मानि रुपिया मैयासो 20,000 लांनायालाय फिनिश गैला खत्म हो गया ओइ बन्धु आं गोख्रै माल लानानै फैलाय माल नाम्बार 1 खौनो लानानै फै आंनो कम जल्दी मैं और नहीं रुक सकता मा मैया लांनाय 20,000 राङा जोब्बाय ओइ बोराय
20,000ल'सो 2 लाखथ' नङा 20,000ल' नों 20 रांखौनो खामायनानै लाना फैलाय मानसि मा मानसि जाबावगोन नोङो सोर सेंग्राया बिदि सोर सेंग्राया बिदि ओइ बोराय आंनि खर'खौ दा गाज्रि खालामखा दाय आंनि हा दाय आंनि ओइ बोराय दाय आंनि नोंसो रोङा गारा इंलिस मिडियामाव फरायदों आंखौ खर' दा गाज्रि खालामसै न'आव थानो नागिरबा हस्टेलाव दोनहैग्रा कुइक गोख्रै रां नांगौ आंनो रां आरो नों मोनलिया मा खालामनो खालाम मा होनदों नों खोनायाखै आंनाव गरसेबो रां गैलिया आरो दंब्लाबो गरसेबो हरनो हाया मा होनदों नों रां गैया नों रांखौ हरनो ना मानजाखौ लानोलै गोगोम नों बिफाखौ बुलाय एसेल' आखाइ होलाय आइदै मोनबाय सारप्राइज फैसा मोनबाय आइदै बाबा ओइ बाबा फैबाय नामा बाबा ओइ बाबा निमाहा होदो आं बुफ्लांबाय बे खर'आ खामानि लालाय बाबा बे खर'आ खामानि ला बाबा ओइ बाबा कमप्रमाइज गैया फैसानि खेथ्रआव जेबो कमप्रमाइज गैया मानिया गैयाबा एसे मालाबो गोगोम आफा आं नोंनि बिफा बुजिनो नाजा try to understand I'm your father You're correct father you're correct but my father is money तू तो मेरे को जान ही दिया था लेकिन मेरा बाप पैसा रुपया आयै गोगोमसोआ दुखु मोनबाय नो एथिमा लांनो ये है मेरा बाप हे आफा बोराइ बाथौ आंखौ अनसायहरदो जौगा सिमां नुनायनि आंखौ निमाहा होदो मा बिमाखौ नायहाबाय थाखो दासो साननो रोंदों समबाराव एलपि मास्टार बे गामि गफायावनो थाबाय थानोसै टाउनाव हा लाहैनो होननाया माला लाहैगोन बिमा नोंनि गोरबोआव गुबुंले सानस्रिया बादामालि खाबाय आहाहाहा आंनि सानस्रियावल' बादामालि खाजोब्बाय एलपि मास्टार समबारु बाथ्राखौ खोनासं आं बे न'आव हाबा जानानै फैखालि बिसिबां लाख रां लानानै फैखादोंमोन बेखौ नों बावगारनो दानाजा हायना नोंनि बाथ्रा फंफ्रामबो हजम खालामबाय थाग्रा जन्थ्र नङा नोंनि थाखायनोथ' फिसाफ्रा बेबायदि जालांजोबदों समबारु आं नोंखौ फिसा हिसाबै मानिबाय थाबोदों नाथाय बे खाफालनि 5 रांनि सिन्दुरखौ खोमोनो सेकेन्ड मोनसेबो नांनाय नङा आंनो मिथिगौ बे हायनाखौ आलायारन फिल्मनि डायलग बायदि मोनदों नोङो फिसाया आंनिल' नोंनि नङा दाया बिफानि गैया हायना नों गावखौनो आलायारन फिल्मनि हायना बायदि दासान नों दि आंनि बिसि बेखौ आधा सेकेन्ड समबो नांनाय नङा आंनो हाथैलाय बिसिनो
बैथिनांबाय थु Hui! Em xuống Goblin, khá đức! Khá đức! Ôi, chơi! Ôi, chơi! Nó đâu! Ôi, là bờ ơi! Mommy, my sweet mommy, please give me some money. Please. दहाय फुङावसो 5,000 लांनायालाय बिराद आनलाकि बै एबसुना मा होनो होसोहरनायाव बै दालाला फैसा थगायनानै खारदों आंखौ ओमफ्राय आंनाव गैथारला दिनै प्लिज एटिएमाबो थाइसेबो गैया आंनाव मामि प्लिज अन्नानै प्लिज मामि रां नांगौ आंनो मामि गोगोम नोंना बांद्रायथारबाय र' आं लायनि Mommy, you are the best in the world. You are the great. Mommy Zindabad. जावनिया गथ'आ Yes. Oi salah kutta. Sima, dog. जल्दी ले आओ मेरे घर में क्या नहीं है क्या ए साला कुत्ता जल्दी आ जाओ गोख्रै आं हाथारला सानै जानोसै आं खालि 0 अच्छा फै गोख्रै कम रास्ते में क्या र' आं थांगासिनो न' राङा बिनिफ्राय गैलिया आं हले मिथिया नोमफैया रागा जोंगासिनो दङ दा मिथिबावब्ला दाया जालायगोनसो मामि नोंल'सोलै आंखौ बेबायदि अनबाय थाग्राया मुलुगाव आं नों बायदि बिमा मोनबाय थादों You're great मामि जय माता दी बे मा मामि फिसाला सासेल' बिनि अननाया बेल' जाबाय I want more money आंनाव राङानो गैलिया फिसा रां गैया हा आं थाखायबा रां गैया बे बिनानाव जानो थाखायबा रां दङ बाबा नों फाग्लासो जामारबाय नामा मामि आं फाग्ला नों आंखौ फाग्ला बुंबाय बिमायानो सासे फिसाला सासेखौ फाग्ला बुंबाय DM फाग्ला जाबाय DM फाग्ला जाबाय DM फाग्ला जाबाय दे बाबा आं फाग्ला जाबाय बाबा नों गोसोखौ हमथा र' आं लायबावनि मामि क्विक गोख्रै थाबलाबो न' राङा Mommy, you're great. Jai Mata Di. जौगानि नखरा गब्लं जानो हमबाय
माय गॉड मेरा भगवान आंनि इसोर मामि नों बेहायसो मामि प्लीज गिव मी सम मनी प्लीज मेरे को बहुत पैसा चाहिए प्लीज आंनो फैसा लाबोबाव गोगोम फिसा मा कल बियो मा कल नों ड्राग्सखौ बांद्राय लाद्रायबाय आं ड्राग्सखौ बांद्राय लाद्रायबाय मामि आं ड्राग्सखौ बांद्राय लाद्रायबाय आं ड्राग्सखौ बांद्राय लाद्रायबाय सोरनि अननायाव नोंथ' आंनो फैसा बिबानो फैसा हरोमोन मालाबा सोंफेरदों आंनाव आं फैसाखौ मायाव बाहायो गोगोम फिसा माबोरै बिदि जाखो हंगार आंखौ दा बोखां आंखौ दा फिसाल' बुङो गोसोखांलाय बै समाव आंखौ मा गाबज्रियामोन बाबा सना हिरा राजा आरो बायदि बायदि आं गोसोआवसो गैला नाथाय दिनै आंहा रावबो बिमा बिफा गैया आंनि बिमा बिफाया सोर मिथिगौ आंनि बिमा बिफाया सोर ड्राग्स बाबा मा जाखो बाबा सिखारदो मामि आं ड्राग्स नांगौ बे साला सैमाफ्रा आंनो होफैलाना दाना मामि आं सहायनो हाथारला प्लिज मामि प्लिज नैबे बाबानि एटिएम बेजों ड्राग्स बायना लाबो मामि दालालफ्रा फैसा थाबाबो आंनो रावबो हरला मानो मामि मानो आं फाग्ला जाबाय होनदा जायाखै बाबा सना नों फाग्ला जायाखै You're correct, mommy. You're correct. I'm not mad. मैं पागल नहीं हूँ. बाबा थिं थिं जोंनाय सान्दुंनि अख्राङाव हाथरखिया आखाइ फायखावनानै लेंहर मालाय फैफिनबावगोन दा हेलौ नोंहा लन दंमोन ना औ दङ नों सानैनि गेजेराव बेंकआव फैदो नङाब्ला जों नोंनि जमा बुन्दिखौ फाननाय जासिगोन दे मा आंनि जमा बुन्दिनि हाखौ फाननाय जासिगोन सार प्लिज एसे सम होबावदो ओहो जानाय नङा सम गैला मिनामनावनो थांदोंसै नामा दे जायो दे अखाबो हाहांहां माथो आयु बहा थांनो ओंखारदों फाग्लियालाय माबाहाय बै आलायारन नेट्रि साइना रानिनाव थांनो ए माबा खामानि माबाहाय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय रां दाहार लांनाया 9 लाख रां लांदोंमोन बोसोरनै जाबाय दिनै हैगोन गाबोन हैगोन होननानैनो दिनैसिमबो गैया आयु मा जाथारखोथाय बियो दाहारल'नो बन्दन बेंकआवबो बिदिनो जाम्बा जाम्बिफोरखौ थगाय गावसोर बख'नानै लायोनो बियो माथो होनबावनो बख'नानै होग्राफ्राबो जाम्बा जाम्बि गोजा नालाय बख'नानै होनायफोरनि एसेसो होयो खोमा बिदिनोहाय बियो थांदो थाब थांदो दानो लोगो मोनहैनाय नङाबो बेखौ मानसियानो माबायदि जाखोथाय आं हले दिनै गारथारलाहाय बेखौ फन हरबाबो हमबावलासो बैथालिया दे थांदो दे थांलायदो दे थांदो
এই কাজটা কি তোমার মায়ে কইরে দিব मा जादों बेरेफुंजानि मानि दावराव बांगाल जात जातसो होनबावदों नोङो जातसो बे मा बे मा हो बेखौ सोर सुगोन नों मा नों फेस फैगोन नामा हो हो बेखौ नों मा नों फेस फैगोन हो हो बेखौ नों मा नों फेस फैगोन हायना नोंनि जौगानि अख्राङाव बेबायदि गब्लङा समाया नङा लाइमोन आं हारसिंखायसो फिसाजोखौ गोसोखांगासिनो दंमोन जिरायदो हाबा जाहैनाय फिसाजोनि थाखायलाय मानिथो जिंगा दालाय जौगा हारिनिखौनो मोनहैयाखै होमबा लाइमोन मा बुंनो सानदों नोंलाय हा गुरुं मोननायखाय खिब्रुमाया खुरनो खाबु मोनबायानो हायना नोंनावल' रागा गैया बुहुमनि बयबो सुबुंनावनो रागाया दङ सोरनावबा खम सोरनावबा बारा नोंनि रागानि बाराव नैबे लाइमोना गिनो जोनोम जायाखै लाइमोन नोंना बांद्रायबाय सिगां साननानै नायग्रो नोंनि आथिं थोंनैया सोरनि सिलायाव गसंनानै दङ मिथिगौ हायना आंनि आथिं थोंनैया सोरनि सिलायाव गसंनानै दङ नङाब्ला माब्ला लांखायावनो आथिं थोंसेया नोंनि मोदोमाव नांहैसिगौमोन नों सानदों नामा गुबुनफोरखौ धमकी होयै होयै बन्धन बेंक एलाहाबाद बेंकफोरनि लनफोरखौ हैयालासिनो थगायनानै जानो हाबाय थागोन होननानै लाइमोन सोर नोम्फानि लननि सुदखौ जादों आंलाय ना नोम्फानिखौ हायना बाथ्राया आंनि बिमा बिफा नङा नोंनि केरेक्टारसो गोख्रैजों हरनाय सुदनि 3 लाख राङा सुख'है नङाब्ला नोंखौ लामानि बिबायारि खालामनो हायाबा नै बेनि नामाबो लाइमोन नङा मा बुंदों गासै थगायनानै जोंनि सुदखौ बेंकआव हैयैया 3 लाख रां जाबाय गोसोआव लाखि बाय 3 लाखल' रांखौनो आंखौ धमकी होनो फैदों सार नै बाव सिगनेसार होनानै हर मा बारे बारे सिगनेसारलै जाबायना सार औ जाबाय औ औ सार आं फैबायमोन बहक सार आंखौ दानसे सम होबावदो आं रांखौ खनसेनो सुख'जोबनोसै खोनासं बायद' बेंकनि नियम बायदियै जों गासैबो रांखौ खनसेनो सुख'नो होआ बेखौ जों लासै लासैसो सुख'नो होयो आरो खोनासं कास्टमारनो जों रांखौ गावखौ सुंथानो थाखायसो हरो गाव जानो थाखाय नङा आरो बेखौ जोङो दाहारनि फैसाखौ दाहारजों सुख'नो थाखाय नङा मिन्थिगौ सार अब्ला मिथिगौब्लालाय मानोथो बिदि मावदों खोनासं बायद' गाबोननि गेजेराव होनांगौ रांखौ सुख'आब्ला नोंथांनि हाखौ सिल खालामनाय जासिगोन खोनाबाय सार नै बावहाय साइन हो सार आं थांसै बिदिब्ला अके जागोन दे नै बेखौ बै फाइल नट না বাবা না অত কমে দেওয়ান যাব না 20 লাখ টাকা দে তারপরে আমগো তেতিটা নিয়ে যা আমগো তেতিটা প্রেস আছে তো মাল ঠিকই আছে হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে আমগো নতুন বিয়া করার চিন্তা করার লাগবো তো
आं फैफिनबाय सोर नों फिसा आं नोंनिनो फिसा जारौ आयै मा जारौ आंनि फिसा जारौ बेबो बिब्दि महराव आयै आं आंथारालिखौ गारनानै फैबाय आयै आंखौ थगायनानै फोथाय खेबस' खालामबाय आयै फोथाय खेबस' खालामबाय मा आगदारालिनि आखला बिदिसो सिगाङावबा गोदै गोदैमोन दा लांसुनिया नंगौ आयै बे हारिखौ फोथायजाया आंखौ गुबुननियाव फानहरनो नागिरदोंमोन खाफाल मोजां खुनुरुखुमैसो खारखुमाबोनो हाबाय आङो आं आंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बान्दाखौ मोनबाय आयै आं उन्दै बैसोआव हाबा जानायनि बान्दाखौ मोनबाय थां सिङाव थांदो थां जिरायहैदो बायद' अ सार जिरायफै जों बहाय जिरायनो नाम फैयाखै जों नोंनो बेंकनि नियम बायदियै जा लन होदोंमोन बेनि सुदखौ समय बायदि होनो हायैनि थाखाय जों नोंनि जमा बुन्दिखौ फाननाय जासिगोन प्लिज सार आंनो साननैसो सम होबावदो ओहो जों नोंनो गोबां सम होबोबाय आरोबाव जों नोंनो सम होनो हानाय नंला सार नै दलिल पेपारा नै बहाय साइन हो Mami हाथारलालै गोगोम फिसा गोगोम मा जाखो गोगोम आदा मा जाखो फिसा मानो बिदि जाखो आदा जारौ नों फैफिनबाय मोजां जाबाय आगै नों उदां जाफिनबाय मोजां जाबाय आदा आंनि गोरोन्थि फिथाइखौ आं मोनफिनबाय आदा नङा जारौ गोरोन्थिखौ बुजिनो हानायानो देरसिन देरहानाय आयै आंनि मोनसे खावलायनाय बुहुमाव नों बिमा नुनाय बायदि फिसाफोरखौ अननो बिमा माहारिखौ दाफोरों आयै गोगोम मा जाखो नों बाबा मा जाखो गोगोम बाबा माय फादार नै नोंनि यतिमा मा जाखो आं फोथायबाय गावनि आखलनिख्रुइ राङा देरसिन नङा नंगौना बाबा मानो बिदि जालांखो नों बाबा गोगोम मानो बिदि जालांखो नों बाबा थौ बाबा थौ
डाक्टारनाव थांनोसै No father, no. No doctor. डाक्टारनि गोनांथि गैला आंनि जोबथा आर'ज बुं बाबा बुं अन्नानै आफाया गथ' गथायफोरखौ बिमा रावजों फोरोंनो सांग्रांथि होनांगौ जागोन फिसा जागोन आरो निसा आरो ड्राग्सखौ समाजनिफ्राय फोजोबस्रांनांगौ जागोन फिसा जागोन बिनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनांगौ फोजोबनांगौ फिसा नङाबा आं आरो बिनानाव बायदि जानांगोन ना आफा नंगौ फिसा No baba no डाक्टार लेंहरनानै मुलाम्फा गैला जों नाजागोन बन्दु जों नाजागोन I am no more बन्दुफोर ड्राग्स बाहायनायखौ नागारदो प्लिज जों नाजागोन बन्दु ड्राग्स बाहायनायखौ नागारदो नङाब्ला नोंसिनि बिमा बिफायाबो फिसा गोमाजानानै नाजागोन ना बन्दुफोर नागारगोन ना बन्दुफोर ओइ बन्दुफोर आंनो खोथा बन्दुफोर जों नाजागोन बन्दु जों नाजागोन no बन्दुफोर no आंनो नोंसोर खोथा होबाय बन्दु आं गोजोनबाय बन्दुफोर लोगो जाबावनांगौ आं गोजोनबाय आफा जारौ मारै मिथियाखै नों मा खालामनो फिसा जों लोगो जाबावनांगौ जोंखौ मानो जौगानि गब्लं जाबाय जोंनि नखरा थेर बेथेर जानांबाय नखराव साजा मोननांबाय जौगानि गब्लं जाबाय जोंनि नखरा थेर बेथेर जानांबाय नखराव साजा मोननांबाय थेर बेथेर जानांबाय नखराव साजा मोननांबाय जौगानि गब्लं जाबाय
सोरनिमोन बुंस'हाया जाबाय नखराव सिलिंखार जाबाय गोरोन्थिया सोरनिमोन बुंस'हाया जाबाय नखराव सिलिंखार जाबाय सिलिंखार जौगानि नखरा सिलिंखार जौगानि नखरा फेदेरदोंमोन फोरोंदोंमोन नोंसोरखौ लानानै जौगानि सिमां नुदोंमोन नाथाय दिनै सनानि नखरा बायफ्लेलांजोब्बाय नाथाय दिनै सनानि बायफ्लेलांजोब्बाय